हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेबसेबो बरायनाय बावहरनाय थालायबाय सनाफोर। नै लोगोफोर, नोंथांमोनखौ आं दा ओंखाम संग्रा सिंनिफ्रायनो बरायहरनाय थाबाय। लोगोफोर, आङो दा नै मा खालामनो नागिरदों नायलांदोलाय लोगोफोर। मोजां मोनोबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर नायसनदोंबा साबस्क्राइब खालामना होलांदे सनाफोर। ओरैनो दा थां। नै आं दिनैहाय मा खामानि मावनो नागिरदों लोगोफोर, नायबासो मिथिगोन आरो। फुदो बिदिबा भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर। आङो जुमाय संनो नै एंखुरखौ लाखाबाय। एंखुराव नै माइब्रा ओमफ्रायो माइरं गोसोम एसे होदेरदों आङो। ब्लेक राइसखौबो एसे होफानाय जाबाय आरो बाव। बे गोसोम गोसोम फिसा फिसा नुनायानो गोदै जानायनि माइब्राबो होबाय, ब्लेक राइसखौबो कालार जानायनि एसे होबाय बेयाव। जुमाय संनोसै नै लोगोफोर, एंखुरखौ रेडि लाखाबाय। लोगोफोर, नै आंना जुमाय संनायनि दैया जाबाय। दै गोदौबाय। एंखुरखौ होसनसै आंहा। दैया थिगानो। लोगोफोर, जुमाया आंना दा मोनबाय। फिसा उखुन्दै। जुमाया डेक'रेसनखौ एसे रेड नुबाय। सोलोंथोंसै एरख'बाय आङो। जुमाया दा मोनदों। अरखि बसरबाय आङो। दा सोरोंबाथाय एर'नोसै। सोरोंबाय थानोसै। दा मोनबाय आरो सोरोमथ'वाखै। दा सोरोंबाथाय एर'नोसै आङो, एमाव फुनसै। आंना जुमाया सोरोमबाय, एबार एर'नोसै आंहा। एर'नोसै प्लास्टिकआव। जुमाय एर'ननो नागिरबाय आङो दा। आंना जुमाया मोनबाय आरो आङो दा एर'नोसै। नै रेडि लाजोब्बाय आङो। रेडि लाजोब्बाय, एर'नोसै आंहा लोगोफोर। लोगोफोर, नै आं दा एमावखौ सिफ्लेनानै लाजोब्बाय। जुमायाव होनोसै। आंना जुमाय सिफ्लेनाय जाबाय नालाय एमाव होबाय। बांद्राय एमाव फुनखांबाय। आङो जुमायखौ लामला आरो डाइरेक्ट सोखानोसै। बाल्थिङाव दोनसै आङो। फिल्टारबो सोखानोसै सिङाव। लोगोफोर, आंहा जुमायखौ सोखांगासिनो। सोखांजोब्बायानो। दा जुमायखौ सोखांजोब्बाय लोगोफोर। बाल्थिङाव सोना दोनबाय आं। आंहा अमासो एवबाय। अमा बेदर जानोसै। जोगोनार अमा संनो मोनबाय। अमा
अमा बेदर फ्राया मोनबाय आंना दा। जोगोनारजों अमा बेदर ओंख्रिया मोनबाय आंना लोगोफोर दा। गासिबो मोनजोब्बाय।